जिना नहीं जना अंक्रिया लोगोफर आज का खाना देखो हमारा गर्मी हो रही है ना इसीलिए ठंडा ठंडा सब्जी खाएंगे आज से शुरू। बहुत सारा सब्जी हमारी घर में है, इसको सब तोड़ के ले आया, फिर अभी इसको सब्जी बनाएंगे। लोगोफर नै सायखांबाय मैगंखौ नैबे कफिखौबो हानसै। सब रेडी हो गया है मेरा सब्जी, अभी इसको बनाएंगे। अभी इसको काटना बाकी है कॉफी को। आलू भाजा भी नहीं काटा। दायो संसै लोगोफोर आंना नै मैद्रुआ। नायलाय दाबायदिनि कफिया माबायदि गाज्रि जाजोबबाय, एम्फौ जाजोबो। नै कफियानो मोजाङानो नंला। न'निमोन ना केरेफा केरेफि, बेल' एसे मोजां नै मादा गोरलैया। सब खराब हो गया है कॉफी देखो। बेलो सादने भी मुन्निया बामा भी मुन्निया क्यों लाई? ये दोनों ट्राई करेंगे कैसा है ये। हवा माप बैठी मोजां दां बे गेजेरजों हादो। एम्फौ नै दे मोजां सिथ' बे एम्फौआलाय माथो जाखो दाबायदि नालाय थाखासिगोन। ओमफ्राय सब खा लिया है, फोका खा लिया है सब फोका। खोनासो नै ओमफ्राय दाफ्राबाय बावदों दे हादो कफिनि एम्फौ थाखायोना दाबायदियाव आरो खाबाथ' जाजाबावलासोमोन बे। Ready. फान्थाव लांनो फैदों, फान्थाव एवजानो थाखाय। अभी इसको तोड़ेंगे, फ्राई खाएंगे। फ्राई खाने के लिए कितना बड़ा बड़ा है देखो तो सही। मैं भी माथो गोरलै गोजासोलै लोगोफोर, माथो फान्थावानो नै फानबाय थायोना गोगोम फाननो हायो। शिवरात्रि फुजा ना लोगोफोर दिनै, बेनिखायनो मिरामिससो जागोन होननानै मिरामिससो संजोबनो नागिरबाय नै बुंग्राया। खुगा गाज्रि गथ'। हौवाफोरजों नों गेलेनो हायो नामा खारफाबोनो? आबै मा खालामदों होनहरलाय? फिनायाबो ए गाजि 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 नै आलुवा हुं नै आलु थांसै आलु बोरो बिखि आलुवा आलु थांसै थांसै ओइला आलुवा थांसै फैदोनो थांसै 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 थाङा दानि नाननाय बाय बाय नदाय। ये रही मेरी सब्जी दोस्तों। लोगोफोर आंना नै ओंख्रिया रेडि, टमेट'बो होलायलायदों। नैबे माबा मैद्रु, माबा थुनथुनि, कफि, अन्थाइ बाजाब, दाउ फेन्दा, लाफा, कफि, ओमफ्राय माबा बुथुवा मैगं, मेल्ला मैगं दं बाहाय। बैसंगालि माबा मामि लगाई मंदेर सब है इसमें। ये रहेगा आलू फ्राई और ये फान्थाव भाजा। चलो अभी मैं इसको बनाऊंगी। इसमें झूले झूले बोलता है शायद, इसमें बनाऊंगी। अदाबाव संसै। आयु माथो साराया फिसाथार।
होनसै एसेल' होगोन जिरा एसे सेरसै वाव अभी सब्जी देगा आओ उड़ा उड़ ले ले आराम गोदौ होनसै फान्थावाबो मोनबाय आंना अरासना होलाय अरा बानलु बाथोन जोगलावरि सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बिलाइ ओमफ्राय दुन्दिया बेगर होनानै बाथोन हालदैबो दङ नै लोगोफोर हाइजें नोरसिं माबा नांगौमोनदां हानांगौमोनलै itu kali nak उन्नोनो रोङालै बे रेडी जाबाय फान्थाव एवनाय ओमफ्राय बाथोन आलू भाजा मैद्रु ओंख्रि सब रेडी हो गया है मेरा अब इसको थोड़ा खाएंगे आसार थोड़ा लेती हूँ मैं दाखालिनि बानायनाया लोगोफोर बेखौ जानोसै जा गोथाव जाखागोन बे एसे एसेल' जानांगौ बांद्राय बुरजा जानो नाङा रेडी जानोसै लोगोफोर नै ओंख्रि लुबाय जा गोथाव बरिया जि गोथाव जाबाय
Hai ăn phở gì làm ăn phở gì Rằng cứ thôi ra về được phơi buổi cô vừa bye bye.